हेल' फ्रेन्ड्स, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो गावनि फटकखौनो जोङो माबोरै WhatsApp स्ट्रिकार खालामनानै लानो हायो। नोंथाङा नोंथांनि लोगो बा नोंथांखौनो WhatsApp स्ट्रिकार खालामनानै लानो सानदोंब्ला नोंथाङा बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांदो। होनबानो नोंथाङा गोरलैयैनो गावनि फटकखौनो बा नोंथाङा जिखुनु जाया फटकखौनो WhatsApp स्ट्रिकार खालामनानै लानो हागोन। फैदो बिदिब्ला आं दा नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ स्टार्ट खालामनो। दा नोंथांमोना गावनि फटकखौनो स्ट्रिकार खालामनानै लानो सानदोंब्ला नोंथाङा फार्स्टआवनो नोंथांनि फटकखौ बासिनानै लाग्रोदो। नोंथाङा अबे बायदि फटकखौ स्ट्रिकार खालामनानै लागोन। दा नोंथाङा बेखौ क्रोम ब्राउजाराव थांनानै नोंथांनि फटक बेकग्राउन्डखौ हाख'नानै लाग्रोदो। दा जोङो बेयाव आं सार्च खालामनोसै क्रोम ब्राउजाराव गुगोलाव बिजि रिमुभार सार्च खालामनाय लोगो लोगो नैबेबायदि अपसन नुजागोन। दा नोंथांमोना बेयाव नोंथाङा अबे बायदि फटकखौ नोंथाङा स्ट्रिकार बानायनो सानदों बेखौ सेलेक्ट खालामदो। नै दा आं नोंथांमोननि सिगाङाव एगजामपोल दिन्थिनो थाखाय नैबे फटकखौ आङो स्ट्रिकार बानायनानै लानो सानबाय। आं दा बिनि बेकग्राउन्डखौ 1 सेकेन्डनि गेजेरावनो हाख'बाय। आङो खनसे क्लिक खालामनायावनो जोङो खनसे क्लिक खालामनायावनो फटकखौ हाख'नानै रेडि खालामनानै लाबाय। दानिया जोङो स्ट्रिकार बानायनो थाखाय जोङो मोनसे एप्लिकेसन लानांगोन। बेखौ प्ले स्ट'रावनो एभेलेबेल मोनो। बे एप्सनि मुङानो जाहैबाय स्ट्रिकारलि। नोंथांमोना नैबे दा आं प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै बेयाव स्ट्रिकारलि सार्च खालामनोसै। नै आं दा बेखौ डाउनलड खालामाखै। नोंथांमोननि गेजेराव आं बेखौ डाउनलड खालामनानै माबोरै स्ट्रिकार बानायो आरो बेयाव थाखानाय स्ट्रिकार गोबां नुनो मोनगोन। नोंथांमोना बेखौबो नोंथांमोननि WhatsAppआव एड खालामनानै लानो हागोन। दा आङो बे एप्सखौ डाउनलड खालामबाय। दा नोंथांमोना नायलांदो। आं दा बेखौ अपेनाव क्लिक खालामनानै होनोसै। अपेनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नै बेयाव बेबायदि अपसन नुजागोन। नोंथाङा बेखौ फेसबुकजों बा नोंथांनि गुगोल एकाउन्टजों लगइन खालामनानै लानांगोन। दा आं नोंथांमोननि सिगाङाव एगजामपोल दिन्थिनो थाखाय जिमेल एकाउन्टजों लगइन खालामनानै लानोसै। दा आङो नैबे गुगोलाव क्लिक खालामनानै होनोसै गाहायाव बेयाव क्लिक खालामनानै नै बेयाव नोंथांनि जेसेबांनाखि जिमेल एकाउन्ट दङ बियो श' जागोन। दा आं बेयाव नोंथांनि सिगाङाव जिखुनु मोनसे जिमेलखौ सेलेक्ट खालामनानै एकाउन्टखौ खुलिनानै लाग्रोनोसै। नै दा आंना रेडि जाबाय लोगोफोर। दा आंनाव बेबायदि अपसन नुजाबाय। दा नोंथांमोना बेहाय बे एप्सनि गेजेरजों नोंथांमोना थाखानाय स्ट्रिकारखौ नोंथाङा एड खालामनानैबो लानो हागोन। लोगोसे नोंथाङा गावनि फटकखौनो स्ट्रिकार बानायनानै लानो हागोन। नोंथाङा जिखुनु फटकआनो जायाथों मानो बेखौ स्ट्रिकार खालामनानै लानो हागोन। दा आङो आंनि फटकखौ स्ट्रिकार खालामनानै लानो थाखाय नैबे गाहायनि प्लास आइकनाव क्लिक खालामनानै होनोसै। क्लिक खालामनाय लोगो लोगो नै बेयाव मोननै अपसन नुजागोन। जोङो गावनि फटकखौ स्ट्रिकार दोननो थाखाय नैबे रेगुलाराव क्लिक खालामनानै होनांगोन। आं दा रेगुलाराव क्लिक खालामबाय। नै बेयाव गासिबो फटकआनो श' जाजोब्बाय। दा आं नैबे फटकखौ स्ट्रिकार दोननो थाखाय रेडि खालामखानानै लादों। दा आङो बेखौ मोजाङै क्रप खालामनानै होनोसै। दा नोंथांमोना बेखौ जे फटकखौ नोंथाङा स्ट्रिकार दोननो बेखौ मोजाङै क्रप खालामनानै लादो हाख'नानै। दा आं बेखौ हाख'नानै लाबाय। दा नै नोंथाङा बेहाय स्ट्रिकाराव माबाफोर लिरनो गोसोबा लिरनानै होनो हागोन। टेक्स्ट दंखायो, टेक्स्ट होननाय अपसन बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा माबाफोर लिरनो गोसोब्ला लिरनानै दोनदो। मोनसे नोंथांनि स्ट्रिकारजों नोंथाङा मा टाइपनि स्ट्रिकार बानायदों बेखौ नायनानै लिरनानै दोनदो। एसे फानि टाइप। आं दा बेयाव फटकजों लिरनायजों मोजाङै एडजास्ट खालामनानै लिरनानै दोननोसै। बेहाय माखौ नायदों नोंलाय बेबायदि टाइपनि लिरनानै दोननोसै। दा स्ट्रिकाराबो एसे फानि टाइपखा ओंखायनो आं बेखौ मोजाङै एडजास्ट खालामनानै दोननोसै। लिरनानै एडजास्ट खालामनानै दोननोसै। दा बेयाव माखौ नायदों नोंलाय नै आंना जाबाय। दानिया आङो बे लिरनायखौ कालार होनानै लानोसै एसे हाइलाइट जानायनि। मोजाङै एडजास्ट खालामनानै लानोसै आं दानिया बेखौ। नै दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों आंना स्ट्रिकारा रेडि जाबाय लोगोफोर। नै दा जोङो बेखौ सेभ खालामनानै लानो थाखाय जोङो WhatsAppआव एड खालामनानै लानो थाखाय नोंथांमोना बे गोजौनि आंथिर आइकन होनायाव नेक्स्टआव क्लिक खालामनानै होनांगोन। नोंथांमोना बे आंथिर आइकन होनायाव आं दा बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नैबे निउ पेजआव नोंथाङा जिखुनु मोनसे फानि बा जिखुनु मोनसे एकाउन्ट क्रियेट खालामनानै लानांगोन। दानिया नै बेहाय आंनि स्ट्रिकारा सेभ जानानै थाबाय। नै दासो आं बानायनाय स्ट्रिकारा सेभ जानानै थाबाय। दानिया आं बेखौ WhatsAppआव एड खालामनो थाखाय नैबे गाहायनि एड टु WhatsApp बे एड टु WhatsAppआव क्लिक खालामनानै होनांगोन। दा आं बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा मा WhatsAppखौ इउज खालामो बेखौ सेलेक्ट खालामदो। बेनि उनाव एडआव क्लिक खालामदो। नै दा आंना अलरेडि स्ट्रिकारा एड जाहैनानै थाबाय WhatsAppआव, आंनि WhatsAppआव।
दा आं आंनि WhatsAppआव थांनानै बेखौ नोंथांमोननि सिगाङाव सेन्ड खालामनानै दिन्थिगोन। नै दानिया आं बेग लाबोफिनबाय। दानिया नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों बेयाव थाखानाय स्ट्रिगार फानि मिम्सफोर गोबां दंखायो। नोंथाङा बेखौ इउस खालामनो थाखाय नोंथाङा बेखौ जुदि लानो गोसोब्ला नोंथाङा नैबे एडआव क्लिक खालामनानै होनांगोन। दा बे एडआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो बेयाव 100 खारगोन, मानि डाउनलड जानो थाखाय 100सिम खारगोन। दा 100 खारनानै बियो WhatsAppआव एड जाहैगोन। नै दा आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ एड खालामनानै लानि मोनसे फानि पिक स्ट्रिगारखौ। दा नै बेयाव आंना 100सिम खारबाय। दानिया 100 खारनाय लोगो लोगो एडभार्टाइज फैगोन। दानिया एडभार्टाइजआव काट खालामनानै नोंथाङा नोंथांनि WhatsAppआव एड खालामनानै लानो हागोन। दा आं बे एडआव क्लिक खालामनानै होनोसै। एडआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो आंना गासिबो स्ट्रिगारा आंनि WhatsAppआव एड जाहैजोब्बाय। दा आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ सेन्ड खालामनानै दिन्थिगोन। दा आं आंनि WhatsAppखौ अपेन खालामनोसै। अपेन खालामनानै आङो दा आं बानायनाय स्ट्रिगारखौ नोंथांमोननि सिगाङाव सेन्ड खालामनानै दिन्थिगोन। नै दा नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों। दा आं स्ट्रिगार नायनो थाखाय इम'जिआव क्लिक खालामनानै आं बानायनाय स्ट्रिगारखौ नायनोसै। दानिया नै बेहाय एप्सनि इम'जिआबो एप्सनि स्ट्रिगाराबो सेभ जानानै थाफैजोब्बाय। नै बेफोरनो जाहैबाय एप्सनि स्ट्रिगार। नै दा जोङो बेखौबो सेन्ड खालामहरनो हागोन। नै बेयाव गोबां मोजांफोर स्ट्रिगारफोर दंखायो गावनि एप्सआवबो, माने स्ट्रिगार एप्सआवबो गोबां मोजां मिम्स स्ट्रिगार दंखायो। दा आं बानायनाय स्ट्रिगाराबो बेयाव सेभ जानानै थाफैबाय। नै दा नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों आं बानायनाय स्ट्रिगारा हारसिं एक्सट्रा फोल्डार सेभ जानानै थाबाय लोगोफोर। नै दा आं बेखौ सेन्ड खालामबाय। नै नोंथांमोननि सिगाङावनो बेखौ बानायनानै सेन्ड खालामनानै दिन्थिबाय। थिग बेबायदिनो जोङो लोगोफोर गावनि फट'खौ बेबायदिनो स्ट्रिगार बानायनानै लानो हायो। नोंथाङा सोरबा नोंथांनि लोगोआनो जा, जिखुनु फट'आनो जा, नोंथाङा गावनो स्ट्रिगार बानायनानै लानो हागोन गावनि WhatsAppआव। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेबाबो बुजिबाय जानांगौ। दा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। दा नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो। अननानै मोजां मोनदोंब्ला नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामनानै गालांदो, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांनिसिम नटिफिकेसन सौफैयो। आं दा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ, बाय बाय।